गायसिनो जों फाइनालि सफैलायबाय आरो ना कनफारेन्सआव नै बेयाव गायसिनो लांदो दासो गेट मोनदों फार्स्ट नै आसलफ्रा बिसोरजोंनो गासिबो जोब बबेथिंजाय दंमोन बिसोर नै फांसन नायनो फैदों आरो ना गायसिनो नाय बिलनफ्रा गायसिनो नायलांदो बेरायगासिनो जोङो ओरैजाय सिङाव हाबथ'वाखै नै दंफाङा नै जोंना एकरा आद्रि नांनाय मानसिलै बेलाय ओ भाई मारो मुझे मारो मुझे मारो जों दाहाय बेरायगासिनो आरो गासिबो नायनो लांबाय थादो सेरफ्रा नै गासिबो इन्जय जलंगाफोरखौ देखायलाबायब्रा जलंगाफोरखौ आजानि हिनजावसोमोन ना ब्रा गोदोनि आयु आं रेकर्ड खालामबावबायना मानसिफ्रा गोम जादों नै गायसिनो लांदो माया दंखायो 10 थाखा एकखौ हाबनो टिकेट दाननो आरो ना गायसिनो नै एसे खम खालामदो मादैमोन बेयाव फांसन दं नामा ओरैजों ओरै थांग्रोसै नामा ओरैजाय ड्रेसफ्रा गस्ला लंपेन्टफोरनि सिख्लाफोरनिया नोगोद मोजां दं बाहाय गायसिनो सोंलाबायनांगौब्रा जाम्बा दख'नाफ्राथ' हेभि दं नै बाहाय गायसिनो सिख्लाफोरनि जोब बाहाय गासिबो साफा दख'ना जोब बिथिंजाय ओरै जोबो आं दासो हाबदों गिबियावनो आं दासो हाबनानै बिसिम मोनफैबाय ओमफ्राय दा उनाव मा जायो नोंना गार्लफ्रेन्डथ' गैया आङो माबासो जोंना गैया होननानै दंबावो गोदान नागिरबावो आसोला आब्बास बेटा गाज्रि जामोन आं बावफ्लांदों बावनाय हुदा दं नालाय नोंसिनि देखाय हरनायदो बयनि मोजां मोनस्रा बेयाव मेथाइ दखान जोबनाय बेयाव गासिबो जाग्रा लोंग्रा जोब ओरैजाय दखान जालायबाय बेयाव गासिबो हिनजावफोरनि जोबसो यानी कितनी औसम है नंगौरा जाबा सोंनिलाय नोङो दाबो अमा सेक होनायफोराव गासिबो आसोला गार्लफ्रेन्डनो जोमग्रा लांसैनो गार्लफ्रेन्डनो जोमग्रा लांनो नागिरदों आसोला लाला लादोब्रा गोलोम बोथोरनि होनबालाय नैबे नायदो बेयाव नायदो बहाय माला दखाना फाग्ला हरगोन नै डेन्जारानो दङ हरगोन लांदो नों बेखौनो मोनसे थगायला हैदो नोङो लांनानै थगायला हैदो नोङो बेखौनो लांनानै औ बाजैनो नैबे लाबखौ लांदो नै बेखौ थगायला हैदो नै बेखौ गायनिखौ नैबे
बेखौनो लांनानै थगायलाहैदो दिनै दा लांनाय जाबाय बेयाव न'आव बन्दसो जाबाय माइ गायनाय दंनाय बाहाय फिथाइ गायसनो स्टुडियामा गायसनो नायलांदो आजि गोदैहाय बिरखौबो नायलायबाय मिनिबावबाय नोंसो माबायाव एगजाम दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाइसमोन दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो